मोजाङै थाबाय सिखाखौ बे आंनि हमलेट आफानाव बिनानै मोनखानायसो बे बिमाया फिसामसो लाबोनो होननानै लाबोआथ' बियो बैसागु बायनानै लाबोनो हायामा नाय नों आंखौ हाया नुगोरदोंथ' नों गाबोनो नुसिगोन नोङो नोंनि बिहामजो गोदानखौ मा बिना जायजा बैसागु जाबाय बायनो न'खरनि खामानिया एसे थालांजोब्बायलै माथो बैसागु जोबनायनि रिपर्टसो ओंखारबायलै टिपगां औलै माबा गोरलै गोरलै रिपर्टसो मोनलाबाय थाबाय मा जाबोनांगौ जाखो बोसोर गोदानावनो मा थाजा थाजा खबर बेलाय नोंहालाय मा जाफैलायखो थाजा ना गरम बुजिया सोमजिया मा वार्डनिफ्राय फैनाय बेलाय देलाय बबे लेंगुवेजजों बुङामोन बुंफिननाय नोंनोलाय मानोब्रा खोनाबानो गरम जालाबायग्रा मानसिफोरनोलाय खिथाया मानोथो नांगौ नोंलाय मानि सावथालफोर बादि फंफा लाखुमानाय बुंग्रा बेलाय पार्टनारा बिदि जायो माबादि सेकेन्ड खोथाखौनो खिथालायनो हायै रायलायनो हायै बिदि जायो लोगोआ ओइ टेपगां पकेटाव गैयाबाल' नों आंजों लोगो जायोना फेग्रब साइस गैया बाइस गैया नालाय आं दानो हिनजाव जामोनथाय हासुनो ओंखारनाय खिनो ओंखारनाय लाथाबनानै थालायलायगौमोन बियो नों बादिया नों हिनजावल' बियो माथो रोनावलाबाय थाखोब्रा गोदाव सोरावलाय नै नों खोनासंनो लुबैथारदोंबा खोनासंबानो जाबाय मिथिबाय रैमालिजों जालाख'जों दोनखारलांबायनो बोरमा जाम्बा नोंहासो मेजेमजों गोसो जायाखै दा मा आरिलायबाय माला आरिलायलांखो मैया राथि दोनखारलांदोंलै मोनथिनानै होसोलांदोंमोन लोगोखौनो मोनहैयाखै मा होद बिदिब्लालाय आंहाबो अमा मेजेमजों शुटिं खालामनोसैलै नोंसोरल' लाइट हमनो थ' होद जों मा लाइट हमनांगौ बेखौ मोनथिफेराखैलै जों शुटिं खालामफेराखै ओरैनोबा बयबो आंखौ लाजानो लुबैखायो हायलुराबो गावखौनो लानो थिननानै आंखौ सामफ्रामबो बुंबाय थाखायो होदो दे जागोन आबौ मा जाखादोंलै नोंजों मा जाखादों बे फिखंखौ लामनानै हैनो जोङो फाग्ला बायदि गोदाव सोराव खामानियाव दालें नों जोंखौ जुदि नोंहा गोहो दंब्ला हारसिङै खावनानै लायनानै हाबा लाफै नोंहा हिनजाव मोनगोन जोंहा मा मोनगोनलै मा जिनिसखौ नांगौ नोंनो मा नांगौ बुं दे दावदै जानो ना बिदै जानो रसगल्ला जानो ना मिस्थि जानो जाम्बा बिगुर हिजरा बंस'खायनो बिदिनो बियो औलै आं हले बेफोरबायदियाव आगान होखाया नोंसिनि आखला बिदिसो ना सानैजों रिहार्सेल होखादों नङा होमबा नोंसोर माला लोगोफ्रा मोजां आइडिया नटिफिकेसन होनानै होयो नोंसोरना बेबादि नङा होमबा नोंसोरो बुजिबाय आं नोंसिनि बेड निउसखौ नोंसोरखौ एथ'बां इंलिस फोरोंबोबाय आङो आंनि ग्रामार मोनसेबो बुजिनो रोङाथ' नोंसोरो बुजिजोब्बाय आं नोंसिनि ग्रामारफोरखौ येस आइ उइल किस इउ जेब्ला इंलिसखौ बुजिगोन अब्लासो मिथिगोन नोंसोरो नोंनि हाबायाव नै सारेगामा दामै मोसानो हायाबा मानसि नङा आङो नेनानै थाबाय थालाय नों बोरमा सारोन गावहा हिनजावनि फाग्ला जोंखौसो इंलिस फोरोंनो फैदों बाव थां नोङो अबेनि इंलिस मास्टार नोंलाय मालायखौसो नाफाम सिखाव होननानै बुंदों गावनि हिनजाव गुन्दा लाजिनो रोङा बियो अभद्रआ आसोल जाबाय बियो दिनै बिनि बिगुरा दिनै मोजां मोनबोखासिगोन जा फाग्ला सेंग्राफोर दं बिस्रानि न' खाथि खालायाव आरो बे बिबथैनि फिसालाया एसे खर' गाज्रि खालै मिथिगौ नोङो बेजोंथ' मोनखागोन बियो आरामसे आरो जों सालग मानसिखौ बियो बावलांनो नै आरो बेनोसो जोंनि सिगाङाव सारेगामा खनफैबावनोसो बियो एबार नङा होमबा बेनि बे हनुमान खावलाय लानानै खननायखौ एबार नायथारसै जोङो बे बोरमा सारोनजों थांफाबायो जोङो है मा जाखादोंलै गावखौनो सोमब्रहैनो आंनासो बन सिननाया थालायलांबायलै आइ मेजेमा नोंलाय बहा गबावनो दिनै आंनि नोमा न'आवनो थ्रोब ए मेजेम आयौ फाग्लाया मा
माथो नङालाय आइसोलाय माथो ए बेथ' मारै लावजों लावथारसै मा जाखो बेलाय फैलाय नायनो नङालै नङालै आंसो माथो फिसाजोखौ बोनाय बिमाखौ बोफ्रांबाय ए साला नोंसा सोर नोंसोरलाय मा खालामा नोंलाय मादैखौलाय बिसोरखौ मावसिनो होनो मा होनो साला नै या वा वा नोंसोर साला आयु आयु खारनो साला बेलाय खारनो बिलि सालाखौ नागिरथारनांगौ बबेथिं थांखो बेलाय साला सुवारालाय साला आब' हालुरिखौ बोनाया मादैखौसो बोनानैथ' बेखौ मोनबा साला लिबु सेबनायबो सेबथारनांगौलै सालाखौ फुवारखौ दाख्लैबो गावबुरान माइहुङाव जमदोंमोननो बियो आरो दाबो खायदाखौनो लादों बियो सालाखौ मोनबा गाहुथारनांगौलै हामा जालाबायखो फाग्ला माथो हायलुरिसोलाय नों बाव दंमोन माथाखो आं खिथि थांदोंमोन दा बोरै बाङाल ओंखारनाय दावरावथार मा बहा मिथियाव दंलाय मा बावथिं होदों फालायब्रो बहा दं बोथारबायलै माथो